हाय फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो ना मा होनो। दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नोंथांमोना नायलांबाय थादो। दिनैनि भिडिअआ जाबाय संनाय खावनाय। आं माबायदि संदों, माबायदि स्टाइलाव संदों नोंथांमोना नायलांदो। सारायखौ गुदुं खालामना लाखाबाय आं। थाव होनोसै दा। साराया आंना दुंबाय, थावाबो मोजाङैनो। खुसियाखौ होनोसै आं नै इल बाराद्राय दुंबाय नामालै। आंना थावा बाराद्राय दुंदों, ओंखायनो अर दुंबुलायथारदों। हालदै एसे होनोसै आङो। फानलु देनोसै आङो। सामब्राम गुफुर, हाइजें देनोसै। जिरा मस्ला, आंना फिसाया जाबाय एवनाया। ada nyetin bilang dia nyetin bilang jadi nanti sih फानलु मस्ला मस्लिखौ देखाङाखै आं दाबो। देग्रोनोसै होनोसै दै एसे होनानै होनोसै माबायाव सारायाव। मस्ला मस्लिखौ देखांबाय आङो, बेखौ दै होनानै होनोसै। दै होनोसै आं दा। आंना सबजि संनाया मोनसिगोन मैया। संख्रि साखिनायनोसै आं नांदोंना नाङाखैबा। संख्रियालाय नांबायानो, खांजासिगोन एसे बावबानो। जि टेस्टि जाखादों। हो गया रे मेरा सब्जी, हो गया। दा खांनोसै आं बेखौ। फानलु, हाइजें, सामब्राम गुफुर होनोसै दा। बेखौ देगोन आरो बेनि उनाव दा बेहाय मस्ला मस्लि होनोसै। बेखौ जमा देफानोसै। आंना साराया गरम जाबाय। एबार मास्टार अइल होनोसै। नाखौ होनोसै। Bisa nasi na bahkan juga sudah sampai itu mana sampai itu sama senang. Nanti
एसे होनानैसै आङो नैबे मैया हराव एवखानायमोन नाया बेखौबो दा होफागोन जोंना पियाज एसे हानानैसै आं सिखाजों मैया हराव एवखानाय नाखौबो होफानोसै आं एसे मैस्था गोखै होनोसै आं गोखै जागोन संख्रि होसनसै संख्रिया रेबबायनो रेबखांबाय मैथाया रेबनायनि फानलु मस्ला मस्लि देनायाव दै होनोसै आङो ओमफ्राय बिनि उनाव ओंख्रियाव होगोन रेबबायना होबाय दै होनोसै आं दा मस्ला मस्लि होबाय दैयानबासो खांनोसै संख्रि आरि होनानै मोनखासिगोन खनसे ओंख्रिया मोनसिगोन आंना संख्रि होनानै एसे होनानै खांनोसै संख्रि होनोसै दा संख्रि साखिनायनोसै एसे नाथुर ना Iya, saya natunya. Kami siang pas nih tadi. Yang aja baik kami siang dan kok, kami jalan sampai jam dah. Kami sih. Kami jalan nih. Natunya. Juga tidak ada, mereka kan aja, nak siang. Biar natuna. Ikut tahu kak. Jadi फिथा सावनो नागिरदों सिबिंजों अनखौ नायाखैनो नानांगौ दा दैजों नागोन नाया गिबियावनो दैखौ फुदुंग्रोना लानांगौ बिनि उनावसो फिथाखौ सावगोन दैया ग्लब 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 गोदौबासो फिथाखौ सावनो हायो गिबियावनो दै सारग्रोना लाबाय दै होबासो फिथा लावदुमा जायो नङाबाथाय फिथा लावदुमा जानो नागिरा बेखौ फार्स्टआव नाग्रोनांगोन बिनि उनाव सान्द्रियाव सालिनाय बायदि नानानै लानांगोन Jangan ayah nakasnya ini kita bikin nakang jangan kita bisa saukun ada ang sibing enggak sini बे सिबिङाव दा सिनि लगायसिगोन फिथा सावनो थाखाय kita masalah kita pun siang
सिबिंखौ होबाय। Beखौ दा दैयाव होसिगोन। Ya. Di siङाव फिथा दं। फिथाखौ बोखांसिगोन नै नाया। मोनबायदां माथो। बोखांबाय थाइसे जाबाय नैया फिथा लावदुमा। फिथा लावदुम। थाइसे बानायबावबाय आइया। फिथाइ मोखां होनानै बानायोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होदो अननानै गोजोङोबा।